नोंथांमोनखौ आंनि माय बड' गाइड इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव बरायनाय जाबाय। दिनैनि टपिकआ जाहैबाय आसाम टेट 2021 नि मैथमेटिक्स बर' मिडियामजों फंक्शननि पार्ट 2। गिबियाव जोङो एबा सिगांनि भिडिअ'आव जोङो फंक्शननि पार्ट 1 खौ सावरायखांबाय। दा जोङो बे भिडिअ'आव फंक्शननि पार्ट 2 खौ सावरायगोन। बेजों लोगोसे जोङो पार्ट 2 सावरायखांनायनि उनाव बेहाय मोन 20टा आनजादाव फैथाव जों MCQ मक टेस्ट लानाय जागोन। बेखायनो नोंथांमोनखौ आं खावलायनो सानो नोंथांमोना बे भिडिअ'खौ स्किप खालामालासिनो फुल जोबजासिम नायो आरो सोलोंनानै लायो। जोङो बे भिडिअ'आव दिनै कभार खालामगोन आखान्थि ब्रै आरो बिनि रोखोमफोरखौ। बेजों लोगोसे जोङो बिसोरनि सोरगिदिं सिमा दिहुननायनि फर्मुला आरो बिसोरनि दब्लायथि दिहुननायनि फर्मुला बेखौबो सावरायगोन। बेजों लोगोसे जोङो बेयाव सावरायबावगोन आखान्थि 3नि सोरगिदिं सिमा आरो दब्लायथि दिहुननायनि मावसुलु। जेरैहाय जोङो आखान्थि 3नि सोरगिदिं सिमाखौ बोरै दिहुननांगौ आरो बिनि दब्लायथिनि मावसुलुआ मा बेखौ जों बे भिडिअ'आव सावरायगोन। लोगोसे जों आरो बे भिडिअ'आव मोनसे कभार खालामबावगोन, बे जाहैबाय बेंखननि सोमोन्दैबो सावरायगोन। जोंहा बेंखननि सोरगिदिं सिमा, बेंखननि दब्लायथिनि मावसुलु बेफोरनि सोमोन्दै सावरायगोन। लोगोसे जों जोबथारनायावमोन 20टा MCQ मक टेस्टखौबो जों सावरायगोन बेयाव। बेनिखायनो नोंथांमोनखौ आं बुंनो सानो नोंथांमोना जुदि आंनि बे भिडिअ'आव गोदानै हाबदोंब्ला आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामो, लाइक होयो आरो नटिफिकेसन बेलखौबो थुनानै होयो, जाहाथे आं इयुनाव गोदान भिडिअ आपल'ड खालामबा नोंथांमोना थाबैनो नटिफिकेसन मोनो। अब्ला फैदो जोङो गोबाव खालामालासिनो भिडिअ'खौ फारि जागायलांसै। अब्ला फैदो गिबियाव जोङो सावरायगोन आखान्थि 4 आरो बिनि रोखोमफोरखौ, क्वाड्रिलेटारेल्स एन्ड इट्स टाइप्सखौ। जों आखान्थि 4 होननानै बुंबा जों मोनथियो सिदायै जोङो मोनसे समान थालायाव जुदि मोनब्रै बिन्दुफोरखौ फोनांजाबनानै मोनसे जुदि फांथि महर होनो हायो अब्ला बेखौनो जों आखान्थि 4 होननानै बुंनाय जायो। हमनानै लाबाय बे खाथा गुफुरा मोनसे समान थाला, बेयाव आङो मोनब्रै बिन्दु होबाय। नैबे बेयाव मोनसे, नैबेयाव मोनसे, नैबेयाव मोनसे आरो नैबेयाव मोनसे बिन्दु। दाना बे मोनब्रै बिन्दुखौ बेबायदि जुदि आङो बेबायदि फोनांजाबोबा जोङो मोनसे खोबथे महर एबा फांथे महर दाथाय सावगारि मोननाय जायो। अब्ला बेखौनो जों मा होननानै बुङो? मोनसे आखान्थि 4 होननानै बुङो। अब्ला बेनिफ्राय जों मोनथिबाय मोनसे आखान्थि 4 जानोब्ला जोंनो मोनब्रै बिन्दु नांगौ, ओमफ्राय मोनब्रै आखान्थि नांगौ, ओमफ्राय मोनब्रै खना नांगौ जाहैयो आरोखि। बा मोनसे आखान्थि 4आव जों मा थायो बुजिबाय जोङो। मोनब्रै आखान्थि थायो, मोनब्रै खना थायो, मोनब्रै बिन्दु थायो, एबा बे मोनब्रै बिन्दुखौ जोङो मोनब्रै थिखिनि बिन्दु होननानैबो बुंगोन। होमबा बेखौ बुजिबाय। अब्ला फैदो जोङो दानिया मा आखान्थि 3नि रोखोमफोरखौ नायनोसै। आखान्थि 3आव माखासे रोखोमफोर दं, बे रोखोमफोरखौ जों बेयाव फारि सावरायलांसै। जों बेयाव मा आखान्थि 4नि रोखोमफोरनि सोमोन्दै सावरायगोन। 1 नम्बराव जोङो आयत दब्लाय, 2 नम्बराव बर्ग दब्लाय, 3 नम्बराव लिग दब्लाय, 4 नम्बराव रम्बास, 5 नम्बराव ट्रेपेजियामनि सोमोन्दै सावरायगोन आरो बिसोरनि सोरगिदिं सिमा दिहुननाय आरो बिसोरनि दब्लायथि दिहुननायनि सोमोन्दैबो जोङो बेयाव कभार खालामनाय जागोन। अब्ला जोङो गिबियावनो आयत दब्लाय, गोसोआव ला रम्बास, आयत, बर्गखौबो जोङो लिग दब्लाय होननानै बुंजोबो। दानिया फैदो नेक्स्टआव जोङो आयत दब्लायनि सोमोन्दै सावरायग्रोनोसै। आयत दब्लाय एबा रेक्टेंगेल, नैबेयाव मोनसे सावगारि नुदों नोंथांमोना। बेयावबो मोनब्रै बिन्दुखौ जोंहा फोनांलायनानै एबा मोनब्रै बिन्दुजों फोनांलायनानै बेबायदि महर सावगारि सोमजिदों। अब्ला बेबायदि महरनि सावगारिखौ जोङो मा होननानै बुंगोन? आयत दब्लाय होननानै बुंगोन एबा रेक्टेंगेल होननानै बुंगोन। होमबा दाना बे आयत दब्लाय जानांगौबा जोंना मा नांगौ? मोनब्रै आखान्थि नांगौ, मोनब्रै बिन्दु नांगौ। होमबा बेयाव नायदो आयत दब्लायनि उल्था जरा आखान्थिफ्रा मा जायो? समान जायो। गावजों गाव उल्थाफ्रा मा जाजोबो? उल्था आखान्थिया समान। हमनानै लाबाय नैबे मोनसे सिन बोनायजों नैबेनि उल्था नैबे मोनसे सिन बोनायजों मा जायो? इकुवेल एबा समान जायो। थिग बिदिनो ओरैहायबो नैबे मोननै सिन बोनायजों ओरैनि उल्था फारसे मोननै सिन बोनायजों मा जायो? इकुवेल समान जालायजोबो आरोखि। होमबा बेनिफ्राय जों मा बुंनांगौ? आयत दब्लायनि उल्था जरा आखान्थिफ्रा मा जायो? समान जाजोबो। दाना नेक्स्टआव मा होनदों?
बेनि मोनफ्रोमबो खनानि जखाया मा जायो 90 डिग्री जायो। हमनानै लाबाय नैबे मोनसे खनासिम बिथाङा बेबो 90 जागोन, नैबेबो मा जागोन 90, बेबो 90, नैबेबो मा जागोन 90, बेबायदिनो मा जागोन 90 90 जाजोबो। अब्ला बेनिफ्राय जों मा बुजिखो, आयतफायनि मोनफ्रोमबो खनानि जखाया 90, अब्ला गासै मोनब्रै खनानि जखाया बेसेबां जागोन 360 जागोन। मोनब्रै खनानि जखाया बेसेबां 360, बेखौबो गोसोआव लानांगोन। आखान्थिब्रै एबा आखान्थिब्रैनि मोनब्रै खनानि दाजाबगासैनि जखाया बेसेबां होनबा 360 डिग्री जागोन। बेखौ लिग दब्लायबो बुङो। जोङो मा आयत दब्लायखौ लिग दब्लायबो, मानोना बिनि उल्था जरा आखान्थिफ्रा समान जालायनो ना, उल्था जरा आखान्थिफ्रा गावजों गाव लिग जायो आरो। हमनानै लाबाय नैबे मोनसे बोनायजों नैबे मोनसे बोनायजों लिग, आरो ओरै मोननै बोनायजों नैबे मोननै बोनायजों लिग जायो नालाय, बेखायनो बे आयत दब्लायखौ जोङो लिग दब्लायबो बुङो। सोरगिदिं सिमा, बेनि सोरगिदिं सिमा दिहुननायनि मावसुआ जाबाय आ दाजाब आ दाजाब आ दाजाब आ, थारमानि आयतनि सोरगिदिं सिमा दिहुनोब्ला जोङो सोरगिदिं सिमा दिहुनोब्ला जों मा खालामनांगौ, दाजाबजोबनांगौ एबा सर्टकाट फर्मुलायाव जोङो बेनि सोरगिदिं सिमा दिहुननायनि फर्मुलायानो बेबायदि, नै सानजाब गोलाव दाजाब गुवार। बे फर्मुलाजों जोङो मोनसे आयत दब्लायनि सोरगिदिं सिमाखौ दिहुननो हायो। बे फर्मुलाखौ गोसोआव लाबानो जाबाय, सोरगिदिं सिमा दिहुननाय। बेजों लोगोसे नेक्स्टआव दङ बेनि दब्लायथि दिहुननायनि मावसुलु। दाना बेनि दब्लायथि दिहुनोब्ला जों मा खालामनांगौ, एल जों जोङो बि जों सानजाबनांगौ, एबा गोलावजों गुवारजों जोङो सानजाबबानो बेनि दब्लायथिखौ मोनो। दाना नेक्स्टआव फैदो, जोंहा सावरायगोन बर्ग दब्लाय। बर्ग दब्लाय, दा बर्ग दब्लाय एबा स्कुवेर, बर्ग दब्लायनाबो बिदिनो मोनब्रै आखान्थिफ्रा मा जाजोबो, बेना गावजों गाव समान जाजोबो। हमनानै लाबाय नैबे आखान्थि, नैबे आखान्थि, नैबे आखान्थि, नैबे आखान्थि, मोनब्रैबो आखान्थिया गावजों गाव समान जखानि जालायजोबो। अब्ला बेयो मोनसे मा बर्ग दब्लाय सोमजियो। हमनानै लाबाय बे 5 जायोबा नैबेबो मा जागोन, बेबो 5, आरो नैबे गाहायनाबो मा जागोन 5, आरो नैबे जिंनाबो मा जागोन 5, गासैबो समान जाजोबो इकुवेल। आरो खनायाबो मा जाजोबो, गासिबो खनासे खना, बेबो 90, बेबो 90, बेबो 90 जाजोबो। होमबा बेनिफ्राय जों मा बुजिखो, बर्ग दब्लायनि मोनफ्रोमबो आखान्थिनि जखाया समान जाजोबो, आरो खनाया गासिबनाबो मा जायो 90 90 जाजोबो, गासै मोनब्रैजों 360। बेखौ जों रम्बासबो होननानै बुङो। मानो रम्बासबो होननानै बुङो, मानोना रम्बासनाबो गासैबो आखान्थिफ्रा समान जाजोबो नालाय, मोनब्रैबो आखान्थिनि जखाया समान जाजोबो नालाय, बेखायनोथ' बर्ग दब्लायखौ रम्बासबो बुङो। नाथाय रम्बासखौ बर्ग दब्लाय बुङा। बर्ग दब्लायखौल' रम्बास बुङो, नाथाय रम्बासखौ बर्ग दब्लाय बुङा होननानै गोसोआव लानांगोन। बेनि सोरगिदिं सिमा दिहुननायनि मावसुलु। दाना बेना मोनब्रै आखान्थि दं नालाय, मोनब्रै आखान्थिनि जखाखौ जोङो दाजाबजोबबानो मा जायो, बेनि सोरगिदिं सिमाखौ मोनो। एबा सर्टकाट फर्मुलायाव जोङो मा बाहायो, 4 सानजाब मोनसे आखान्थिनि जखा। बे फर्मुलायाव बहायबानो जोंना बर्गनि सोरगिदिं सिमा दिहुननाया जायो। अब्ला बे फर्मुलाखौबो गोसोआव लाबानो जाबाय। नेक्स्टआव बेनि दब्लायथि दिहुननांगौबा बे बेसेबां जायगा आवग्रिदों बेयाव, बेनि दब्लायथि दिहुननांगौब्ला जोङो मोननै आखान्थिखौ गावजों गाव सानजाबलायबानो बेनि दब्लायथिखौ मोननाय जायो। ओमफ्राय सानगुदिखौ जोङो मा होनांगोन, बर्ग सानगुदि होनांगोन। दब्लायथिनि दिहुनखांनायनि उनाव जोङो बेनि सानगुदिखौ सेन्टिमिटार थाबा बर्ग सेन्टिमिटार, मिटार थाबा बर्ग मिटार, किल'मिटार थाबा बर्ग किल'मिटार होननानै दोननांगौ। दाना नेक्स्टआव फैदो, लिग दब्लाय, लिग दब्लायनि बे मोनसे सावगारि होदों। बे मोनसे सावगारियाव बेनि जरा उल्था आखान्थिफ्रा गावजों गाव मा जाजोबो, समान आरो लिग जाजोबो। हमनानै लाबाय नैबे मोनसे बोनायजों नैबे मोनसे बोनायजों लिग आरो समान, आरो ओरैनि मोननै होनायजों ओमफ्राय ओरै फारसेनि मोननै होनायजोंबो मा जायो, लिग आरो समान जाजोबो आरोखि। अब्ला बेयाव लिरदों, लिग दब्लायनि उल्था जरा आखान्थिफ्रा मा जाजोबो, समान, आरो बेनि खनाफोरा खनाथि नङा। माने समान जाब्लाबो बेनि खनाफ्रा मा जायो, खम बारा जानो हागौ आरोखि, खनाथि नङा। नाथाय मोनब्रैखौबो जुदि दाजाबोब्ला बेनि जखायाबो दाजाबगासैनि जखाया 360 डिग्री जानांगौ। बेयो ट्रेपेजियाम जानोबो हायो। एखमबा बेखौ जोङो मा जरासेल' लिग मोननोबो हागौ, अब्ला बेयो मा ट्रेपेजियाम जागोन आरोखि। दाना नेक्स्टआव दं, आखान्थि मोनब्रैनि दाजाबगासैयानो सोरगिदिं सिमा, थारमाने सोरगिदिं सिमा
दिहुनबाथाय जोङो बेनि सोरगिदिं फाखोसे गिदिंनायाव बेसेबां जानथाय बारदों बेखौनो सोरगिदिं सिमा बुङो नालाय, होमबा बेनि सोरगिदिं सिमा दिहुननायाबो हमनानै लाबाय नैबे मोनसे बिन्दो। बे बिन्दोनिफ्राय ओरै सोरगिदिं बेसेबां जखा जायो सुनानै एबा बेखौ दाजाबजोबदो, अब्ला बेनो बेनि मा जागोन सोरगिदिं सिमा जागोन आरो। एसे खोमोरनो नेक्स्टआव मा होनदों दाना दब्लायथि दंमोन। दब्लायथि दिहुननायनि फर्मुलाया लिक दब्लायथि दिहुननायनि फर्मुलाया जोंहा मा बेसेबां होनाय दङ आरो जौथाया बेसेबां होनाय दङ बेखौ सानजाबबानो जोंना बेनि दब्लायथिया जागोन। दाना नेक्स्टआव फैदो रम्बास। दाना नैबे सावगारियाव मोनसे रम्बास नुदों। रम्बासनिया जाहैबाय मोनब्रैबो आखान्थिनि जखाया मा जाजोबो इकुवेल समान जाजोबो। बर्ग दब्लायनि बायदि मोनब्रैबो आखान्थिनि जखाया रम्बासना मा जाजोबो बेबायदि समान जालायजोबो आरोखि। नाथाय खनाफ्रा मा खनाथि खना नङा, 90 डिग्री जाया आरोखि। थेवबो बे मोनब्रै खनाखौ दाजाबबा जोंना दाजाब गासैया 360 जागोन। बेखायनो जों बुंदों बर्गखौ जोङो रम्बासबो बुङो, नाथाय रम्बासखौ बर्ग बुङा। मानो रम्बासखौ बर्ग बुङा? मानोना रम्बासनि खनाफोरा जोंना 90 डिग्री जाया होननानै बुंदों। ना बेयाव फैदो नै रम्बासनि मोनफ्रोमबो आखान्थिया गावजों गाव समान गोजा जाजोबो, नाथाय खनाया खनाथि नङा। बेनि दब्लायथि दिहुनोब्ला जों मा खालामनांगोन? नैबे खना हांखो मोननैखौ सानजाबग्रोनांगोन। बे खना हांखो मोननैखौ सानजाबनानै जोङो बेखौ नैजों राननांगोन आरोखि। अब्लानो बेनि मा मोनगोन? दब्लायथिखौ मोनगोन। दाना बेनि सोरगिदिं सिमा दिहुनबा जोङो मोनब्रै आखान्थिखौ दाजाबबानो बेनि सोरगिदिं सिमाखौ मोनगोन। दाना फैदो नेक्स्टआव फैबाय ट्रेपेजियाम। नैबे सावगारि नुदों जोङो मोनसे ट्रेपेजियामनि, बेयाव ए बि सि एबा ए बि सि डि मोनसे ट्रेपेजियाम आखिदों। अब्ला जोंहा गोसोआव लानांगौ बाथ्राया जाहैबाय ट्रेपेजियामना जरासे उल्था आखान्थियाल' गावजों गाव मा जायो लिक जायो, अब्ला आरो जरासेया लिक नङै जायो। अब्ला बेबायदियाव जों बेबायदि सावगारिखौ जोङो ट्रेपेजियाम बुङो। माबायाव नायदो ट्रेपेजियामनि जरासे उल्था आखान्थिफोराल' लिक जायो। हमनानै लाबाय नैबे मोनसे सिन गोनांजों नैबे मोनसे सिन गोनांजोंल' बेना मा जायो लिक बियो। बेजोंल' मा जादों बेयाव लिक जादों। नाथाय नैबे जरासे उल्थाया बेयो बेजों नैबेजों लिक नङा। खालि जरासे आखान्थियाल' बेना मा जायो लिक जायो ट्रेपेजियामना। बेखौ गोसोआव लाबानो जाबाय, खालि जरासेल' लिक जायो। अब्ला बेबायदि आखान्थिफोरखौ जोङो ट्रेपेजियाम होननानै बुङो। होमबा बेयाव लिरदों ट्रेपेजियामनि जरासे उल्था आखान्थिफोराल' लिक जायो। नेक्स्टआव दङ बेनि दब्लायथिनि मावसुलुआ जाबाय। दाना बेनि दब्लायथि दिहुनबा बेनि मावसुलुआ जों मा जागोन? 2/3 सानजाब लिक दब्लाय आखान्थिनि दाजाब गासै सानजाब जौथाय। बे फर्मुलाखौ गोसोआव लाबानो जाबाय। बे जाहैबाय मा ट्रेपेजियामनि दब्लायथि दिहुननायनि मावसुलु फैनोबो हागौ। दाना नेक्स्टआव जों सावरायगोन आखान्थिथामनि सोरगिदिं सिमा आरो दब्लायथि। दाना आखान्थिथामनि सोरगिदिं सिमाखौ बोरै दिहुननांगौ आरो बेनि दब्लायथि दिहुननाया बोरै जायो बेखौ जोङो सावरायनोसै। अब्ला बेयाव मोनसे आखान्थिथाम आखिनाय नुदों। हमनानै लादो बे मोनसे आखान्थिथाम, बेयो ए, नैबे बि, नैबे सि। ए बि सि मोनसे आखान्थिथाम, बेखौ लिरगोन जोङो आखान्थिथाम ए बि सि। आखान्थिथाम ए बि सि लिरगोन नामा। दाना बे मोनसे आखान्थिथामखौ जोङो सिगांनि पार्ट नाम्बार 1 भिडिअ जों सावरायखादों। जोङो आखान्थिथामा मोनथाम आखान्थि बेबायदि थायो आरो मोनथाम खना थायो, मोनथाम थिखिनि थायो। अब्ला जोङो बेयाव जोङो सावरायगोन जास्ट खालि बेनि सोरगिदिं सिमा आरो बेनि दब्लायथि दिहुननायनि मावसुलुखौल'। दाना बेयाव नायदो खनाथि आखान्थिथामनि सोरगिदिं सिमा एबा बेनि अनगायैबो गुबुन आखान्थिथामनि सोरगिदिं सिमा दिहुनबा जोङो मा खालामनांगौ? मोनथाम आखान्थिनि जखाखौ दाजाबजोबनांगौ एबा मोनथाम आखान्थिनि जखाखौ दाजाबजोबबानो बेयो आखान्थिथामनि सोरगिदिं सिमा दिहुननाय जायो। होमबा फर्मुलाया जाबाय आखान्थि दाजाब आखान्थि दाजाब आखान्थि। गोसोआव लाबानो जाबाय। दाना दब्लायथि। जुदि खनाथि आखान्थिथामनि जोङो दब्लायथि दिहुननांगौबा जोङो फर्मुलाया बाहायो 2/1 हासा सानजाब जौथाय। बेयो जाहैबाय दब्लायथि दिहुननायनि फर्मुला। जास्ट बे फर्मुलाया जोंना खनाथि आखान्थिथामल' बाहायजागोन आरोखि। नैबेबायदि मोनसे 90 डिग्री गोनां, हमनानै लाबाय नैबे 90 डिग्री, बेबायदि 90 डिग्री गोनां आखान्थिथाम एबा खनाथि आखान्थिथामावल' जोङो नैबे 2/1 सानजाब हासा सानजाब जौथाय फर्मुलाखौ जोङो बाहायनानै दब्लायथि दिहुननो हायो। दाना
जुदि आखान्थिथामा खनाथि नङाब्ला एबा गोरोब आखान्थिथाम, गोरोबनै आखान्थिथाम, गोरोबै आखान्थिथाम बेफोरबायदि जायोब्ला जोङो बबे फर्मुलाखौ बाहायनानै जोङो बेनि दब्लायथिखौ दिहुननो हायो? होमबा जों बिदियाव सोरनि फर्मुलाखौ बाहायनांगौ? हिरननि मावसुलुखौ बाहायनांगौ जाहैबाय। हिरननि मावसुलुखौ जोङो माबायदियाव बाहायो होनब्ला जोङो खनाथि आखान्थिथाम नङि आखान्थिथामफोरनि सोरगिदिं सिमा आरो दब्लायथि दिहुननायाव जोङो बाहायो। होमबा नायदो बेयाव फर्मुलाया जाहैबाय नैबे एस समान समान गोजौआव ए प्लास बि प्लास सि डिभाइड बाइ 2 थायो। बेयाव एस मानि मा? सोरगिदिं सिमानि खावसे। जुदि जोंनि कुइसनाव सोरगिदिं सिमा होनाय दंखायोब्ला बेखौ जोङो नैजों राननांगौ आरो अब्लानो जोङो खाव सोरगिदिं सिमाखौ मोनो। एस मानि खाव सोरगिदिं सिमा दे बेखौ। एखमबा जोंना आखान्थिया मोनथामबो होनाय थाखानो हागौ। मोनथामबो होनाय थाखायोबा मोनथामखौबो दाजाबदो, दाजाबनानै नैजों रानदो, अब्लानो सोरगिदिं सिमानि खावसे मोनबाय। बेयाव एसआ खाव सोरगिदिं सिमाखौ देखायदों आरो ए बि सिआ जोंना मा? बेयाव आखान्थिथामनि आखान्थिफोरखौ देखायदों। बे खाव नङा, बे ए बि सिआ माखौ देखायदों? आखान्थिथामनि आखान्थिफोरनि जखाखौ। दाना अब्ला दब्लायथिया जोंना माबायदि जायो? नैबे रुट अफ बार्टनि सिङाव जों मा खालामनांगौ? एस सानजाब एस माइनास ए, एस माइनास बि, एस माइनास सि बेबायदि लिरनानै जोङो मावफुंलांनांगौ आरो लास्टआव सानगुदिखौ जोङो मा? बर्ग सानगुदि होनांगौ। बर्ग सानगुदि होहैनांगौ आरोखि। होमबा बे जाहैबाय जोंना खनाथि आखान्थिथामनि दब्लायथि दिहुननाय आरो खनाथि नङि आखान्थिथामनि दब्लायथि दिहुननायनि मावसुलुफोर। बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। नेक्स्टआव जों फैगोन बेंखन। दा जोङो नेक्स्टआव मा? बेंखननि सोमोन्दै सावरायनोसै। नैबे मोनसे सावगारि नुदों, बे जाहैबाय बेंखन। आदसा नैबे मोनसे दङ। होमबा बेंखना जाहैबाय मा? मोनसे समानथालायाव मोनसे थि बिन्दोनिफ्राय समान जानथायाव थानाय बिन्दोफोरजों दाजानाय सावगारियानो जाबाय बेंखन। बा बेंखननि महरखौ सिनायखाबाय माबायदि? नैबे मोनसे थि बिन्दोनिफ्राय, बे थि बिन्दोआनो मिरु आरोखि, मिरुनिफ्राय नैबेबायदि समान जानथायाव थानाय, समान जानथायाव माने नैबे समान जानथायखौ जों सखाव होननानै बुङो। समान जानथायाव थानाय नैबे फिसा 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 बिन्दोफोर दंमोन। बे समान जानथायाव थानाय फिसा फिसा बिन्दो, बे बिन्दोफोरखौ ज' ओरै बिन्दोजों बिन्दो ओरै फोनांजाबनानै मोनसे बेबायदि गल फांथे दाथाय महर नुनो मोनदों। अब्ला बेखौनो जों मा होननानै बुङो? बेंखन होननानै बुङो। बुजिबाय दा? दाना होमबा जोंना मोनसे बेंखनाव मा मा थायो बेखौ मिथिनांगोन। होमबा मोनसे बेंखनाव गिबियावनो नैबेयाव मोनसे बिन्दो थायो। बे बिन्दो गैयाबानो जों बेंखनखौ आखिनो हाया नालाय। होमबा बे बिन्दोखौ जों मा होननानै बुङो? बेखौ मिरु होननानै बुङो। मिरु। बेनिफ्राय नैबे बिन्दोनिफ्राय नैबेसिम बेसेबां गोजान जानथायाव नैबे गल बोनाय सिना बे थादों, अब्ला बेखौ जोङो सखाव होननानै बुङो। बा नैबे मोनसे बेंखननि मोनसे बिन्दोनिफ्राय नैबे सखावनि ओरै थांनानै मिरुनि गेजेरजों बारलांनानै मोनसे ओरै नांथाहैनाय बे हांखोखौ जों मा होननानै बुङो? खाव हांखो एबा सिलिं हांखो होननानै बुङो। खाव हांखोखौ बुङो, सिलिं हांखोबो। खाव हांखोखौनो सिलिं हांखो बुङो। मिथिबाय दा? बेयो। दा जोङो बेयाव मोनथिबावनांगौ, मोनसे बेंखनाव मोनसेल' मिरु थायो। मोनसे बेंखनाव मोनबेसे मिरु थायो होनबा? अनलि वान, मोनसेल' थायो। जोबनो गैयै गोबां सखाव थायो। बे बेंखनाव जोंना सखावा गोबां दङ। हमना लाबाय आङो मोनथामसो सखाव बोनसै। माने बे मिरु जाबायना, बेनिफ्राय बेसिमबो सखाव, बेनिफ्राय बेबो सखाव जायो, बेबो सखाव जायो, बेबो सखाव, बेबो सखाव, बेबायदि आरोखि। बा खाव हांखोआ सखावनि फाननै जायो। खाव हांखोआ मा जायो? सखावनि फाननै। नैबे गेजेरजों ओरै बोबा जों मा मोनगोन? मिरुजों ओरै बोबा जोंहा सखाव मोननै, बे मोनसे सखाव, बे मोनसे सखाव, सखाव मोननै लोगो नांनानै बे खाव जादों नालाय, बेखायनो खाव हांखोखौ मा होनना बुङो? सखावनि फाननै। खाव हांखोखौनो लावसिन सिलिं हांखोबो होननानै बुङो। बा नैबे गेजेरजों बोनायानो खाव हांखो नालाय, बेनो लावसिन सिलिं हांखो जायो आरोखि। हमनानै लाबाय जों बेयाव सिलिं हांखो होननानै बुङोबा जोङो बुजिनांगोन, सिलिं हांखोआ बेंखनखौ मोननै बिन्दोआव दानो आरो। बेंखनखौ मोननै बिन्दोआव दाननाय हांखोखौनो सिलिं हांखो। हमनानै लाबाय नैबेयाव दानदों, बेयाव दानदों, बेखौ सिलिं हांखो। नैबे मिरु, बा नैबेबो सिलिं हांखो, नैबेबो सिलिं हांखो, बेबो सिलिं हांखो, नैबेबो सिलिं हांखो, बेबो सिलिं हांखो, बेबो सिलिं हांखो। ओमफ्राय जाय गेजेरजों मिरुनि गेजेरजों थांदों बेनो जाहैयो लावसिन सिलिं हांखो। बा खाव हांखोआनो मा? बेंखननि लावसिन सिलिं हांखो जायो। बेखौ गोसोआव लानांगौ। दा नेक्स्टआव
जोबनो गैयै खाव थायो मोनसे बेंखनाव खाव जोबनो गैयै थायो जों बेयाव दं मोनसे बेंखना एसे मोना बेबायदि बेयाव खाव जोबनो गैयै बिनि मिरुआव बेसेबां खना जायो 60 डिग्रि खना जायो जोंहा फाइनि माना 22/7 नङाबा 3.14 जायो होननानै गोसोआव ला आरो आर माइनि बेयाव मा बुस्थु आर माइनि बेंखननि सखाव गोसोआव ला अब्ला बेखिनियावनो जोंना जोब्बाय दा नोंथांमोना भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंबा लाइक हो आरो साबस्क्राइब खालाम दानिया जोङो बेयाव जोङो जिमेट्रिनि सोमोन्दै पार्ट 1 आरो पार्ट 2 भिडिअखौ लानानै जोङो गासै 20टा मक टेस्टबो लानाय जासिगोन बेयाव अब्ला फैदो जों बे 20टा मक टेस्टखौ चेक खालामसै नोंथाङा हागोन ना हाया फैदो अब्ला जोङो बे मक टेस्टखौ लानाय जासिगोन दा जों बेयाव आसाम टेट 2021 नि मोन 20टा MCQ लानाय जागोन बेनिखायनो आङो नायगिरि बिथांमोनखौ जोबजासिम नायनो थाखाय खावलायनाय जाबाय खुब इम्परटेन्ट कुइसनफोर होनाय जादों बेयाव जाय जोंनि जानो गोनां टेट आनजादाव फैथाव अब्ला फै जों जागायलांनोसै फारि फारि होमबा से नम्बराव जोंना कुइसना दङ से नम्बराव मोनसे गोरोब आखान्थिनै आखान्थिथामनि समान नङै खनानि माना 50 डिग्री जायोब्ला आखान्थिथामनि गुबुन मोननै खनानि माना बेसेबां जागोन अब्ला जों बेखौ बोरै खालामगोन जोंहा मोनथिखायो मोनसे आखान्थिथामनि मोनथाम खनानि दाजाब गासैया बेसेबां जायो नालाय 180 डिग्री जायो होमबा आङो नैबे 50 डिग्री होनाय दंखायोब्ला होमबा 180 डिग्री मोननो थाखाय आं मोनबेसे बे अपसननि मादाव बबे मोननै खनाखौ दाजाबदेरनांगोन बेखौ चेक खालामनायाव जों मोनगोन नैबे 50 जों आङो नैबे अपसन D 65 खौ दाजाबदेरबानो 180 मोनो होमबा बिनि कारेक्ट एन्सारा जोंना जायो कारेक्ट एन्सारा अपसन नाम्बार D 65 डिग्री 65 डिग्री बे दाना नेक्स्ट कुइसनाव फैबाय 9 नम्बराव लिग दब्लायनि मोनसेनि खनाफोरा समान जायोब्ला लिग दब्लाया जागोन मोनसे मा जागोन बेयाव आय दब्लाय जागोन कारेक्ट एन्साराव नेक्स्ट कुइसन नेक्स्टआव फैबाय गाहायनि बुंथिफोरनि माबे बुंथिया गेबें नङा बेयाव गेबें नङैखौ बासिनांगौ माबायाव अपसन एआव दं बेंखननि लावसिन सिलिं हांखोआ बेंखननि खाव औ नंगौ बे कारेक्ट बेंखन मोनसेनि लावथायानो बेंखननि सिमा बेबो कारेक्ट मोनसे बेंखननि खावआ जाबाय बेंखनसा मोनसेनि बाहागो बे कारेक्ट नङा मोनसे बेंखननि दोंफ्रोमबो सखावनि लावथाया मा समान बा बेयाव कारेक्ट नङि गेबें नङाखौ बासिनो थिनदों नालाय कारेक्ट बे एन्सारा बेना मा जागोन अपसन सिया जागोन कारेक्ट एन्सार अपसन सी नेक्स्ट कुइसनाव नेक्स्ट कुइसनाव होदों नै 4 नम्बराव मोनसे बर्गनि सोरगिदिं सिमाया 24 सेन्टिमिटार जायोब्ला बर्गनि दब्लायथिया बेसेबां दब्लायथिखौ बिनांगौ जोंना बेयाव सोरगिदिं सिमा होनाय दंखायो नैबेबायदि मोनसे बर्ग बे बर्गनि सोरगिदिं सिमाया बेसेबां 24 होनाय दं होमबा जों सोरगिदिं सिमा दिहुननायनि फर्मुलाया बर्गना बेसेबां जायोमोनलाय 4a जायोमोन 4a 4 सानजाब मोनसे आखान्थि समान समान बेसेबां होनाय दङ 24 होमबा मोनसे आखान्थिनि जखाखौ दिहुननानै लाबाय a खौ लाखिबा आङो 24 खौ नैबे 4 जों रानदो होमबा बेसेबां मोनगोन 6 होमबा बर्गनि आखान्थिनि जखाया 6 जाबाय दाना मा दोनगोन दब्लायथिनि फर्मुलाया जोंना बर्गना सिगाङाव सावरायनाय बायदि जोंना मामोनलाय आखान्थि सानजाब आखान्थि एबा a इनटु मा जागौमोन a होमबा बेयाव a इनटु a माने जों मा खालामनांगोन 6 इनटु 6 सानजाब नांगोन होमबा एन्सारा बेसेबां जागोन 36 कारेक्ट एन्सारा बेहाय बबे अपसन नाम्बार D नैबे 36 जागोन दाना फैदो नेक्स्ट कुइसन बेहाय नै एक्सप्लेनेसनबो होनाय दंखायो नोंथांमोना एक्सप्लेनेसनखौ नायनानै लानो हागोन नैबेयाव एक्सप्लेनेसनबो खालामनो थाखाय सोरगिदिं सिमानि फर्मुला जोंना 4 सानजाब 24 दङ होमबा a खौ लाखिबा आं नैबेखौ ब्रैजों रानबा 6 मोनबाय आखान्थिनि जखा बेनि उनाव एरिया दिहुनबाय आखान्थि सानजाब आखान्थि समान समान 36
नेक्स्टआव फैबाय गंसे आयत महर बिबार बारिनि लावथाइ आरो अरथाइनि रुजुथाया जाबाय 3:2 रुजुथायाव होनाय दङ नै जुदि बिबार बारिनि लावथाया 150 मिटार जायो बेनि अरथाया बेसेबां जागोन अरथाइखौ दिहुननांगौ गंसे आयत महर बिबार बारिनि लावथाइ आरो अरथाइनि रुजुथाया होनाय दंखायो होमबा बेनि कारेक्ट एन्सारा बबे जागोन जोङो बेयाव 100 मिटार जागोन होमबा जों बेनि एक्सटेनसनखौ नायनोसै बेहा नायदो रुजुथाया होनाय दं 3:2 बेखौ जोङो x हमदेरनानै 3x:2x लाबाय दाना लावथाया बेसेबां होनाय दंखायो लावथाया जोंना 150x होनाय दंखायो होमबा बेखौ जों बानायबा बोरै जागोन नै बे जोंहा 3x = बेसेबां जायोनो लावथायनि होनाय दंखायो नालाय 3x = 150 दाना x खौ लाखिबा 150 खौ 3 जों डिभाइड खालामबा बेसेबां मोनबाय 50 बियो थारमाने दाना होमबा अरथाया बेसेबां जागोन 2 * 2 जों x जों सानजाबा बेसेबां जागोन 100 होमबा कारेक्ट एन्सारा बेसेबां जागोन 100 दाना नेक्स्ट कुइसन नम्बर 6 आव दं गोरोब आखान्थिनै खनाथि आखान्थिथामनि मोनफ्रोमबो गोरोब खनानि माना बेसेबां होनदों गोरोब आखान्थिनै माने होमबा गोरोब आखान्थिनै खनाथि आखान्थिथाम माने मोनसे खनाया मा जागोन बेना खनाथिनै बेबायदि जाबाय जेनेबा मोनसे खनाया खनाथि बे 90 जाबाय होमबा बे 90 जाबाय बा नैबे आरो नैबेना बेसेबां जागोन नै जोंथ' मिथिखागौ ना जोंना गोरोब नै आखान्थि होनबाथाय जोङो मोननैबो खनाया मा जागोन समान जागोन होमबा नैबेयाव 90 जाखाबायबा जोंहा नैबेयाव 45 थागोन ओमफ्राय नैबेयाव बेसेबां थागोन 45 नैबेयावथ' 90 जाखाबाय नालाय बे मोनथामजों जोङो दाजाबलायबा बेसेबां जागोन 180 होमबा बेनि कारेक्ट एन्सारा 45 दंना गैया बेयाव दङ 45 बिया जागोन दाना नेक्स्ट 7 नाम्बार कुइसनाव दं गाहायनि बबे बुंथिया सैथो नङा बे सैथो नङिखौ बेहाय बासिनांगौ आरोखि होमबा बेयाव नायदो ए नाम्बाराव दं दोंसे हांखो खोन्दोनि मोननैल' जोबथा बिन्दो थायो दोंसे हांखो खोन्दोआवल' जोंना मा मोननैल' जोबथा बिन्दो थाखायोमोन नंगौ जों सिगाङाव फोरमायनायाव मोनखादों नै बेबायदि बे मोनसे जोबथा बिन्दो बे मोनसे जोबथा बिन्दो बे ना बियाव होनदों दोंसे रोदानि मोननै जोबथा बिन्दो रोदानाथ' जोंना जोबथा बिन्दोआ ओरै जायोमोन नालाय रोदानाथ' मोनसेल'सो थायो होमबा बे स्टेटमेन्टआ बेयो रं स्टेटमेन्ट बेयो ओमफ्राय सि नाम्बाराव होनदों मोनसे बेंखनाव मोनसेनि बांसिन सखाव थायो मेरला सखाव थायो मोननै बेजरा अनजिमानि सानजाब गासैया मोनसे बेजरा अनजिमा बेजरानो जाफिनो होमबा बेयाव कारेक्ट एन्सारा अपसन नाम्बार बि नेक्स्ट कुइसनाव फैबाय जुदि मोनसे आखान्थिथामनि मोनफ्रोम खनानि जखाया आखान्थिथामनि सोरगिदिं सिमानि 1 बाहागोनि 3 बाहागोजों समान जायो अब्ला आखान्थिथामनि रोखोमा मा जागोन अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा फैगोन जोंना गोरोब आखान्थि एबा समान आखान्थि अपसन नाम्बार सि बे नेक्स्ट कुइसनाव फैबाय 9 नाम्बाराव जुदि मोनसे आखान्थि ब्रैनि खनाखौ गावजों गाव गोलावै समान खोन्दोआव सिनखावो अब्ला बै आखान्थिया मोनसे मा जागोन ट्रेपेजियाम जागोन ना रम्बास जागोन ना समान आखान्थि जागोन ना गोजौनि मोनसेबो नङा जागोन बा कारेक्ट एन्सारा जागोन बेना बि रम्बास दाना नेक्स्ट कुइसन मोननै बिन्दुनि गेजेरजों मोन बेसेबां सिन बोनो हागौ मोननै बिन्दु ज'नानै थायोब्ला जों बेजों मोनबेसे बोनो हायो मोनसे बोनो हायो ना मोनथाम बोनो हायो जोबथानाय गैयै बोनो हायो बेखौ सायख'नांगौ कारेक्ट एन्सारा जागोन मोनसे मोननै बिन्दु हमना लाबाय नैबे मोनसे बिन्दु नैबे मोनसे बिन्दु बे बिन्दुनि गेजेराव जोङो ओरैहाय मोनसेल' बोनो हायो होननाय जादों नेक्स्ट कुइसनाव फैदो दुसिन जथाय अनजिमा एबा कम्पजिट नाम्बारा जाबाय दुसिन जथाय अनजिमाखौ बुंनांगौ जोंना दुसिन जथाय अनजिमा बेयाव बबे जागोन अपसन ए जागोन ना अपसन बि जागोन अपसन सि जागोन ना अपसन डि बा दुसिन जथाय अनजिमाया जाबाय मोननैनि बारा सानजाखिरि थानाय बेयाव मोननैनि बाराया मा जागोन 3 कारेक्ट एन्सारा मा जागोन 4 नेक्स्ट कुइसन 12 होदों मोनसे बेंखनाव दोंबेसे नांजिर हांखो थानो हागौ नैबेबायदि मोनसे बेंखनाव जोंहा नांजिर हांखो मानि जाय बेंखनखौ मोनसेल' बिन्दोआव दानो हमनानै लाबाय नैलाय बे बेंखनाव मोनसेल' बिन्दोआव दानबाय बेयाव बेनो जाबाय नांजिर हांखो बे हांखोआ आरो जों बेयाव ओरैबो लिरनो हागौ नैबेयाव बेहाय जों ओरैबो बोनो हागौ बेबो मोनसेल' बिन्दोआव दाननांगौ बेंखनखौ बेबायदि गोबां बोनो हागौ जों होमबा बेयाव जोबनो गैयै गोबां नांजिर हांखो थानो हागौ मोनसे बेंखनाव बा अपसन डिआ कारेक्ट जागोन बेना नेक्स्ट कुइसन फैदो मोनसे बाहेरा बिन्दोनिफ्राय बेंखनसिम दोंबेसे नांजिर हांखो बोनो हागौ मोनसे मोननै मोनथाम जोबनो गैयै दाना नैबे मोनसे बेंखन जाफिनबाय ओमफ्राय मोनसे बाहेरा बिन्दो जाबाय नैबे पिआ बाहेरा बिन्दो बाहेरा बिन्दो पिनिफ्राय बेंखनसिम दोंबेसे नांजिर हांखो बोनो हायो जोङो ओरैहाय मोनसे अनलि मोननैल' जों नांजिर हांखो बोनो हायो कारेक्ट एन्सारा अपसन नाम्बार बि 2 जागोन नेक्स्ट कुइसन बेंखननि बेंखन हांखो दिहुननायनि मावसुलुआ जाबाय बेंखन हांखो मानि बेंखननि सोरगिदिं सिमा बा बेंखननि सोरगिदिं सिमा दिहुननायनि मावसुलुआ जों सिगाङाव फरायदोंमोन एआव दं 2 पाइ आर स्कुवेर आरो बियाव 2 पाइ आर स्कुवेर ओमफ्राय पाइ आर स्कुवेर मोनसेबो नङा होमबा 2 पाइ आर मोन नैबे जागोन कारेक्ट एन्सारा अपसन नाम्बार ए नेक्स्ट कुइसन फैदो
गोरोब आखान्थिथामनि बिथिङाव बबे मोनसेया सैथो? दाना गोरोब आखान्थि माने ओरैबायदि गोरोब आखान्थिनाथ' जोंना मोनथामबो आखान्थिया समान जायो खनायाबो, होमबा बिसोरनि आखान्थिया समानजोब। बेथ' नंगौ, मोननैल' आखान्थिया समान जायो बे नङा, गासिबोसो समान जायो। खनाफोरा समान नङा बेबो नङा, मोनसेबो नङा बेबो नङा। होमबा अपसन नाम्बार एआनो कारेक्ट। अपसन नाम्बार ए बिसोरनि आखान्थिया समानजोब। दाना 6 नाम्बाराव फैदो। सरि 15 नाम्बार कुइसनाव होदों मोनसे रम्बासनि खना हांखो दोंनैनि लावथाइया 8 सेन्टिमिटार आरो 6 सेन्टिमिटार 8 सेन्टिमिटार 6 सेन्टिमिटार जायोब्ला रम्बासनि आखान्थिनि लावथाइया बेसेबां? रम्बासनि आखान्थिनि लावथाइखौ दिहुननांगौ। होमबा जोङो फार्स्टआव रम्बासखौ बेबायदि आगसि होबाय। रम्बासनि मोनफ्रोमबो आखान्थिनि जखाया जोंना मा जायोमोन? समान। दाना खना हांखोआ होनाय दं नै मोनसे 8 होनाय दं, नै बेनिफ्राय बिसिम बेसेबां? 8 आरो ओरै बेनिफ्राय बिसिमाव बेसेबां दङ? 6 होनाय दङ। बे दाना जोंहा नैबेयाव मोनसे दानलायनाय मिरु जाबाय नालाय, बेयो खना हांखोखौ समान बाहागोआव बोखावो, नैबेजों नैबेजों समान जागोन। होमबा बेयो 9खौ मोननै बाहागोआव राननांगोन। बेयाव 4 बेयाव 4 नैलायनो, बेयाव 4 बेयाव 4 बोखावबाय। आरो ओरै गेजेर जाबाय नालाय नैबे 6खौबो मोननै बाहागोआव बोखावसिगोन। नैलायनो ओरै 3 ओरै 3 बेबायदि। दानिया जोङो मोनसे आखान्थिथामखौ हाख'नोसै। मोनसे आखान्थिथामखौ हाख'बा जोंना नैबेबायदि मोनगोन जोङो। बेबायदि मोनबा नैबे मा जाबाय? 4 जाबाय, नैबे 3 जाबाय, नैबेयाव खनाथि जाबाय। अब्ला नैबे आखान्थिनि जखाखौ दिहुननांगौ। होमबा बेबायदि खनाथि आखान्थियाव जों मा खालामगोन? पाइथागरासनि फर्मुलाखौ बाहायगोन। पाइथागरासनि फर्मुलाया जोंना मामोन? लाव आखान्थिनि सायाव बर्गआ गुबुन मोननै आखान्थिनि बर्गनि दाजाब गासैनि समान जायोमोन। होमबा बेखौ सर्टकाटआव जों डाइरेक्ट लिरनो हायो। लाव आखान्थि स्कुवेर, बेनि उनाव नैबे हासा स्कुवेर, ओमफ्राय नैबे मा? जौथाइ स्कुवेर लिरबाय जों। स्कुवेरखौ होबाय समान समान बिनि जायगायाव जोङो बिनि जायगायाव हासाया जोङो 4खौ लाबाय, होमबा 4 स्कुवेर, ओमफ्राय जौथाइनि जायगायाव 3खौ लाबा 3 स्कुवेर, होमबा स्कुवेर समान समान 4 स्कुवेर माइनास 16, 3 स्कुवेर माइनास 9, बिनि उनाव स्कुवेर 16 जों 9 जों दाजाबा 25। दाना स्कुवेरखौ जोङो स्कुवेरखौ बर्ग रोदा ओरै 25आव लांबा जोङो बेबायदि जागौमोन आरो √25। दाना बेखौ जोङो बाहेरायाव बहनबा अनलि 5 जायो। होमबा कारेक्ट एन्सारा जागोन 5। होमबा मोनफ्रोमबो आखान्थि जखाया मा जागोन? 5, ओरैबो 5, ओरैबो 5, ओरैबो 5 जागोन आरोखि बे। होमबा कारेक्ट एन्सारा बेहाय अबे जागोन? अपसन नाम्बार डि। थेंक इउ। नेक्स्ट कुइसन। नेक्स्ट कुइसनाव फैबाय। सरि बे कुइसना डाबल जादों, बेखौ जों अलरेडि खालामखांबाय अपसन नाम्बार डि होननानै। दाना नेक्स्टआव फैबाय मोनसे आखान्थिथामनि खनाफोरनि रुजुथाया फारियै 5:6:25 जायोब्ला देरसिन खनानि मानखौ दिहुननांगौ आरोखि। नैबे 1:25 होनायाव बेयो बेसेबां जायो बेखौ दिहुननांगौ। होमबा जों मा खालामगोन? मोनसे आखान्थिथामनि खनाफोरनि रुजुथायखौ जोङो हमनानै लानांगोन। नैबे 5:6:25खौ जों माबायदि लागोन? 5:6:+6:+25 जोंना बेसेबां जायोमोन? आखान्थिथामनि खनाफोरनि दाजाब गासैया 180 बिदि। बे मोनथामजों दाजाबा बेसेबां जागोन? 36x = 180। दाना एक्सखौ लाखिबा आङो 180खौ 36 रानबा 5 मोनबाय। एक्सनि माना 5, होमबा बे एक्सनि मान 5 मोननायखौ आङो देरसिननिखौ दिहुनफिननो नालाय 25जों आङो नैबे 5जों इन्टु खालामनांगोन। 25जों 5जों इन्टु खालामबा 125 डिग्रि जागोन बेयो। नैबायदि मोनसे गोरोब आखान्थिथाम जोंहा बेबायदि गोरोब आखान्थिथामनि मोनथाम खनानि जखाया बेसेबां जायो? जोंना बेसेबां जायो? 60 जाजोबो गासैबो। 60 होनबा कारेक्ट एन्सारा अपसन नाम्बार बि 60। नेक्स्ट कुइसनाव दङ नै जुदि मोनसे आखान्थिथामनि मोनसे खनाया 75 डिग्री, हमनानै लाबाय नैबेबायदि आखान्थिथामाव नैबे खनाया बेसेबां जागोन? 75 डिग्री जागोन आरोखि। 75 आरो गुबुन मोननै खनानि रुजुथाया बेसेबां? 1:2 नै बेसेबां दङ? बे नैबे मोननैना 1:2 आरोखि बेयो। 1 x लाखानांगोन जों। 1x = बेसेबां जानांगोन? =2x बिदि जानांगोन आरोखि बे। होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जोंना बेसेबां जागोन? नैबे अपसन नाम्बार ए 75। अब्ला जों बेखौ बोरै बानायगोन? बेबायदिनो जोंहा मोनसे 75 होनाय दंखायो। मोनथामनि दाजाब गासैया बेसेबां जायो? जोंना 180 जायो। होमबा 180निफ्राय मोनसे होखानायखौ दानख'बा 105 थागोन। नैबे आरो नैबे खनानि दाजाब गासैया बेसेबां? 105 जागोन आरोखि। 105 जायोब्ला जोङो बे 105खौ नैबे 1:2आव रानबावनांगोन। होमबा 1:2 x = बेसेबां जागोन? 105। दाना मोननैजों दाजाबबा जों 3xखौ जोङो 3x = 105। दाना x खौ लाखिबा 105खौ 3 जों रानोब्ला जों 35 मोनबाय x आ। दाना जोंहा 35 मोनबा नैबे मोनसेया बेसेबां जागोन? नैबे 35 जागोन। ओमफ्राय नैबे बेसेबां जागोन? नैबेना जोंना रेसिय'आ बेसेबां जागोन? 2x नालाय 2जों आङो 35जों सानजाबा 70 जागोन। होमबा नैबे
70 आव फैगोन दाना मोनथामखौबो ज' दाजाबा 180 मोनगोन होमबा बेनिफ्राय जोंहा देरसिन खनानि मानखौसो बिदों नालाय देरसिन खनाया नैबे 75 जाबाय होमबा कारेक्ट एन्सारा बे 75 नेक्स्ट कुइसन जुदि मोनसे बेंखननि सोरगिदिं सिमाया 110 डिग्री सेन्टिमिटार नैबे मोनसे बेंखन बेनि सोरगिदिं सिमाया बेसेबां होनाय दंखायो सोरगिदिं सिमा मानि जोंना 2 पाइ आर 2 पाइ आर बेसेबां होनाय दङ 110 होनाय दङ जाय अब्ला बेनि दब्लायथिखौ दिहुननांगौ होमबा बेखौ जोङो बोरै खालामगोन नैबे सखावा बेसेबां बेखौ दिहुननानै लाग्रोनांगोन जों सखाखौ दिहुनग्रोगोन होमबा जों बेखौ बोरै बानायगोन नैबायदि 2 पाइ आर होनाय दङ 110 दाना जोङो 2 होबाय 5 खौ 22/7 होबाय आर इकुवेल टु 110 दाना आर खौ लाखिबा नैबे 2 जों नैबे 22आ नैबे 110 into 7 खौ डिभाइड खालामहोगोन बेबायदि बेखौथ' रोंखाबाय बोरै खालामनांगौ दाना आरआ दानला दुनला दाननानै 35/2 सखाखौ मोनबाय दानिया जों एरिया दिहुननांगौ नालाय एरियानि फर्मुलाखौ लागायनानै बहायजोबनानै दानला दुनला 962.5 मोनबाय बा कारेक्ट एन्सारा बेसेबां जागोन 962.5 सेन्टिमिटार स्कुवेर जागोन बे कारेक्ट एन्सारा नेक्स्ट कुइसन मोनसे खनाथि आखान्थिथामनि लाव आखान्थिया 5 सेन्टिमिटार आरो जौथाया 4 सेन्टिमिटार जायोब्ला अब्ला दब्लायथिखौ दिहुन होमबा खनाथि आखान्थिथामखौ जों ओरै आखिग्रोबाय आखिनानै मा होनदों लाव आखान्थिया नैबे 5 सेन्टिमिटार जागोन नैबे 5 सेन्टिमिटार आरो जौथाया नैबे 4 सेन्टिमिटार जौथाया होमबा मोननाय दंखाबाय नालाय जोंहा मा खालामनांगौ दा दब्लायथि दिहुनबा जोंना आखान्थिथामनि दब्लायथि दिहुननायनि फर्मुलाया 2/से हासा सानजाब जौथायाव जों मा खालामनांगोन दा बहायनानै दानला दुनला दाननानै जोंहा बेसेबां मोनगोन कारेक्ट एन्सारा 10 सेन्टिमिटार मोनगोन आरोखि होमब्ला बेखिनियावनो जों दिनै 20टा MCQ खौ लाखांबाय अब्ला थेंक्स फर वाचिं नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाइक एन्ड साबस्क्राइब खालामदो आरो नेक्स्टआव आङो बे फंक्सननिनो आङो MCQ पार्ट 3 लानानै फैबावगोन होमबा पार्ट 3 खौ नोंथांमोना नायनानै थादो गोजोन्थों